खुलुमबाय दिनैनि NBNN नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि जोंनि गाहाय रादाबफोराव दङ BPF नि बानजायनायाव हज दावबायारिफोरखौ बिदाय फोरबो आयेननि बेरेखायै फानखोमानाय बिलाथि जौ जब्द खालामदों कक्राझाराव बाथि बडलेण्ड किक बक्सिं चेम्पियनशिपआ जागायजेनबाय आरो रामनाथ गविन्दआ हादोरनि 14थि हादोरगिरि दानिया फैदो आबुं रादाबाव BTC नि खुंथायनि गोहोआव थानाय BPF हानजानि मिरु खुमुथिनि बानजायनायाव बुधबाराव कक्राझार सहरनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव इस्लाम धोरोमनि गायसनगिरि हजरत मोहम्मदनि जोनोम थावनि आरब हादोरनि मक्का दावबायारिफोरखौ लानानै मोनसे थेलेबलेब बिदाय फोरबो हाबाफारि खुंफुंनाय जायो इस्लाम धोरोमारिफोरनि हज दावबायारिफोरखौ लानानै खुंफुंनाय बिदाय फोरबोआव BTC नि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै साफ्रोम हज दावबायारिफोरखौ गाहाम हामलायथि बावनानै गासै 100 इस्लाम धोरोमारि हज दावबायारिफोरनो BPF हानजानिफ्राय साफ्रोमनोबो 10,000 राङारि अनसुंथाइ होनायजों लोगोसे मोजाङै मोजां गिदिंना फैफिननो हायो बेनि थाखाय आरलानि साखाथियाव आरज खालामो ইসলাম ধর্মীয় লোকসকল লৈ পেলাই আজি অহা 24 তাৰিখৰ পৰা যিটো হজ যাত্ৰীসকলৰ যিটো জাৰ্ণি मख'नो गोनांदि हज दावबायारिफोरखौ बिदाय होनाय हाबाफारियाव BTD नि कक्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि गासै 100 हज दावबायारिफोरजों लोगोसे BTC नि मावफुं सोद्रोमा दन सरगयारि आरो गोबां रायजो राजाफ्राबो बाहागो लायो আপোনালোকে আল্লাহ গৈ আমাৰ BT অঞ্চলৰ শান্তি সম্প্ৰীতি কথা চিন্তা কৰাটো আমাৰ যি জায়গাত আমি নিজৰ ধৰ্মৰ এটা এইটো চিন্তা কৰিব নালাগে কতবা যদি অলপ বয়সটো বেছি হ'ল আপোনালোকক কয়েকটা নিয়মত অলপ পুষ্টিৰ দৰকাৰ কাৰণ আমাৰ প্ৰস্তাৱ পৰিষ্কাৰ পৰা মই সুধি আছে যেনেকৈ অঞ্চলৰ হজ যাত্ৰীসকলক লৈ পেলাই আমি এটা ৰেজিষ্ট্ৰেশ্যন প্ৰগ্ৰাম কৰিছোঁ ইয়াত আমাৰ আমি BTC অঞ্চলৰ পৰা 4খন জিলাত টোটেল 99 আমি হিচাপত 100 জন হৈছে বুলি কৈছোঁ 100 জনে মক্কাত যাব মক্কা মদিনা অহা 24 তাৰিখৰ পৰা আৰম্ভ হ'ব যাত্ৰা তো মই আজি ইহঁতলৈ মোৰ শুভেচ্ছা থাকিল যে ইহঁতে যাতে ভালকৈ যাই পেলাই আকৌ ঘূৰি আহিব পাৰে তাৰ কাৰণে মই আল্লাহৰ ওচৰত দোৱা কৰিছোঁ আৰু আমি BTC নহয় আমি BPF দলৰ পৰা পাৰ হেড জাষ্ট আমি বেছিকৈ দিব নোৱাৰে জাষ্ট 10,000 পাৰ হেড আমি ডনেট দিছোঁ BPF দলৰ পৰা चिरां जिल्लानि भारत भुटान ओनसोलनि खाथि खाला ओनसोलफोरनि गलाफोराव आयेननि बेरेखायै फेग्रा मुवा जौ बेलाथि लाबोनानै फानखोमानाय जाथाया ओनसोलनि मेगन गुनु सांग्रां नोगोरारिफोरखौ गावजों गाव सावरायसोलायनाय नुहोदों मोनसे स्टेप थुलुंनि बिथाजों संदाननानै चिरां जिल्लानि आबगारि बिफाननि बानजायनायाव आरो एन्टि कारापसन क्राइम इनभेस्टिगेशन फ्रन्ट नि हेफाजाबजों बुधबाराव चिरां जिल्लानि गुरुबासायाव बाजारनि साखाथि फाखाथि दखान गलाफोराव आयेननि बेरेखायै बिलाथि जौ फानखोमानायनि हेंथायै आबगारि बिफाननि हानजासे बिबानगिरिफोरा हरखाब सिग्रोमनायाव गोबां बिबांनि बेसेन गोसा बिलाथि जौखौ बोखांनो हायो दुकान
जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो आबगारि बिफाननि गनायथि लायाजासेनो सिखावै गलाफोराव बिलाथि जौ फानखोमानाय हाबाया सोलिबोदोंमोन। आबगारि बिफाननि सुलुङाव फोरमायबावनाय बायदिब्ला जब्द खालामनाय बिलाथि जौनि बेसेना बाजाराव 10,000 निफ्राय 15,000 जागोन होननानैबो मिथिहोबावदों। बिटिसिनि सदर सहर कक्राझार सहरनि केडिएसए इनडोर स्टेडियामाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंजानो गोनां बाथि बड'लेण्ड किक बक्सिं चेम्पियनशिप बादायलायनाया बृहस्पतिबाराव जागायजेनो। कक्राझार जिल्ला किक बक्सिं एसोसिएशननि बानजायनायाव 20, 21 आरो 22 जुलाइयाव खुंजानो गोनां बाथि बड'लेण्ड किक बक्सिं चेम्पियनशिप बादायलायनायजों लोब्बा लाखिनानै बृहस्पतिबाराव कक्राझार सहरनि PWD आलासि न'आव मोनसे सेमिनारबो खुंफुंनाय जायो। তার কারণে আজি এই ফিফথ অলিম্পিক বক্সিং এসোসিয়েশনের যোগেদি আজি প্রথম বিটিসিত এটা আমি সেমিনার আয়োজন করেছো আর এই আমি আমার 4-5খন ডিষ্ট্ৰিক্ট বাহিৰৰ পৰা অনুষ্ঠানখনত সেমিনাৰখনত সহায় সহযোগ কৰিছে। আজি আমি এইতে আমি দুজন থাকিব আৰু এজন চিফ জাজ থাকিব, টাইম কিপাৰ থাকিব। তো যেতিয়ালৈকে কৰ্ণাৰ জাজ দুজনে পইণ্ট ডিক্লেয়াৰ নিদিয়ে তেতিয়ালৈকে চেণ্ট্ৰেল ৰেফাৰীয়ে পইণ্ট ডিক্লেয়াৰ দিব নোৱাৰিব। আৰু চেণ্ট্ৰেল ৰেফাৰীয়ে যেতিয়ালৈকে পইণ্ট ডিক্লেয়াৰ অফিচাৰৰ বিটিসি রিপ্রেজেন্টেটিভ হোক তারা ডাঙৰীয়া আমি আমন্ত্রণ কৰি আমি ব্যক্তি আমন্ত্ৰণ কৰি আনিছোঁ। তেখেতৰ নাম মধুৰ সিঙৰ নাম ইনভাইটেড ফৰ বেটেলাৰৰ পৰা তেখেতো আহিছে। আমি দাঙি দিব দিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ। পাৰফেক্ট মানে পইণ্ট পাইছে। তো সেই বস্তুটো চেণ্ট্ৰেল ৰেফাৰীয়ে ডাইৰেক্ট ডিক্লেয়াৰ দিব নোৱাৰে। কৰ্ণাৰ জাজ कक्राझार जिल्ला किक बक्सिं एसोसिएशननि आफादगिरि निपेन चन्द्र रायनि आफाद दैदेननायजों खुंफुंजानाय सेमिनार थामहिनबा सावराय जथुमाव सानथामनि हाबाफारिजों खुंजानो गोनां आयदानि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। सावराय जथुमाव बाहागो लानाय बिटिसिनि किक बक्सिं एसोसिएशननि मावफुं आफादगिरि रितुमनि राभाया बुङोदि दिनैसिमाव बिटिसि ओनसोलनिफ्राय गासै 6 किक बक्सिं गेलेगिरिफोरा हादोरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव माहारियारि गेलेनानै देरगानाय लाबोनो हादों। मख'नो गोनांदि सानथामनि हाबाफारिजों खुंजानो गोनां बाथि बड'लेण्ड किक बक्सिं चेम्पियनशिप बादायलायनायाव बिटिआरनि दरब्रै जिल्लाफोरजों लोगोसे तिनिसुकिया, कामरुप आरो गवालपारा जिल्लानिफ्राय गासै 150 गेलेगिरिफ्रा सौफैखाबाय होननानैबो मिथिहोबावो। এইটো হ'ল আমাৰ মানে বিটিসি কিক বক্সিং এছ'চিয়েশ্যনৰ ইয়াৰলি এটা আমি প্ৰত্যেক জুলাই মাহৰ ইয়াৰলি এটা চেম্পিয়নশ্বিপ পাতোঁ আৰু আমি তেনেকৈ আমি 2013 পৰা কৰিছোঁ। 2013 পৰা আহি আহি আমাৰ 17 হ'ল। গতিকে 17 আৰু 5th বড'লেণ্ড কিক বক্সিং চেম্পিয়নশ্বিপ হয়। আৰু ইয়াত আমাৰ এই ছেমি কণ্টেক্ট, লাইট কণ্টেক্ট, তাৰপিছত ফুল কণ্টেক্ট, এয়াৰ কিক বক্সিং এনেকৈ মোটামুটি 7টা ইভেণ্ট থাকিব আৰু আমাৰ। তিনিদিনীয়া কাৰ্যসূচী। আজি 6টাত হ'ব আমাৰ লাইটিনিং। তাৰপিছত কালি 9টা বজাৰ পৰা আমাৰ আছে এই গেম অপেনিং। ইয়াত আমাৰ আজি বিমৰ্চাৰ আহিব। পিচি লৈয়ে অসমত আমি 4বাৰ বেষ্ট টিম হ'লোঁ। এবাৰ হ'ল গুৱাহাটীত বেষ্ট টিম, তাৰপিছত সৰুসজাইত বেষ্ট টিম, আৰু এইবাৰ আমি অকল বিটিচিয়ে কেৰেলাত বেষ্ট টিম এণ্ড বেষ্ট ডিচিপ্লিন পাইছোঁ। আমি ট্ৰফি ডাঙৰ আমি সিদিনা দেখুৱাম। हादरनि 14थि हादोरगिरि महरै बिजेपिजों दैदेनजानाय एनडिएआ फसंनाय रामनाथ कोविन्दआ हादोरगिरिनि बिसायख'थियाव देरहासार जानो हायो। 17 जुलाइयाव खुंफुंजानाय हादोरगिरिनि बिसायख'थिनि फिथाइखौ बृहस्पतिबाराव फोसावनाय जायो। फोसावजानाय फिथाइ महरै इउपिएनि बिजाथि मीरा कुमारीखौ हादोरगिरि बिसायख'थियाव फेजेननानै देरहासार जानो हायो। मख'नो गोनांदि बृहस्पतिबाराव फोसावनाय हादोरगिरि बिसायख'थियाव देरहासार जानाय रामनाथ कोविन्दआ 25 जुलाइ अक्ट'आव हादोरनि 14थि हादोरगिरि महरै समायखिरा लागोन। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबफोरखौ फिन खेबसे फरायफिनबावदों।
BPFनि बानजायनाय हस्ट दावबायारिफोरखौ बिदाय फोरबो आयेननि बेरेखायै फानखोमानाय बिलाथि जौ जब्द खालामदों। क'क्राझाराव बाथि बड'लेण्ड किक बक्सिं चेम्पियनशिपआ जागायजेनबाय आरो रामनाथ गविन्दआ हादोरनि 14थि हादोरगिरि। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।